Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर मागोनि दिन जिहेतु मैयाबो एसे जानाय लोंनाय जाबाय आरो दिनैबो जों जागोन। अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। सोरनाव जाहैगोन, सोरनि मा जायो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना थारैनो। अब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम नायलां। मागो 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 दमासि नै नोंथांमोना नायखालांबाय था आरोना। आद्रिनो बेस्रा खस्थ' होनो फैदों जोङो। अखाया बिदि हायो जायालै जोंजों हाया। बेखौसो खेबबाय। औ जि मोजां नुबावोसो। बियो जोंनि माबाया गायगा जेसि नोंसिनि थिंजायनिसो ओहाय नायनोबो मोजां ओमफ्राय बे बिजों सिख्ला सासे खनफायोना गार' ट्रेडिसनेल ड्रेस गाननानैसो खनखायोना बर' रोंजोबगो आरो बेलाय बेनोना माबाया बेजों खननाया सिख्लाया अबेया बैयो नोंहा दा गाराङा गार' सिख्लाया आंहा नायनायानो जाया सोरबा फैबाल'सो नायनाय जायो। जों जाय न'खराव फैदों बे न'खरा माने जोंनि एकदम खाथियावनो आरोना लोगोफोर, गोजानाव नङा। लोगोफोर नै जा टिभि नायफ्ला नायफ्लि मालायनि मिउजिक भिडिअफोरखौ नायफ्ला नायफ्लि नै आम फाख्रिनि फिथा लोगोफोर ओरैबायदि गोथाव जायोनो दा जासिगोन आरो जोङो। बेजों लोगोसे नै भुजिया ओमफ्राय बेखौ मा होनो बादामथ' नङालै मा होनोमोनलाय ब्रा खाथा निमखि खाथा निमखि गुजुं गुजुं थुख्रा बुंनो रोंलायलांला लोगोफोर। ओमफ्राय आम फाख्रि फिथा, ओमफ्राय नै लोंना लानोसै आरो गांबाथाय दै, ओमफ्राय आरो फैगासिनो फारि फारि। ओमफ्राय नै ओरैहाय नायगोन, ओरैहाय जागोन जोंहा। जाबाय थानोसै लोगोफोर। गोजौद्रायसो जागोन नामा? गोजौद्राय जाबायहाय र'। आंहा मोनजालाहाय जालां। हा? दे माव। दा जों जानायखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर। नै सायाबो जि गोथाव जादोंमोन आरोना, ओमफ्राय लोगोसेनो माने आम फाख्रि माइरंनि फिथा बानायनानै होदों लोगोफोर। आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय मा जाग्रा होदों। थ' माने जोङो जागासिनो आरोना आब'जों आंजों। ओमफ्राय बे समाव माने बिथांजोआ माने आब'आ बिजिमोन आरोखि, गावनि बेसेन गोसा समखौ दसे दोनथ'नानैब्लाबो माने आब'आ जोंनो गुदुं गुदुं फिथा बानायनानै होदों आरोना बेस्रा। ओमफ्राय जोंहाबो एकदम खामानिसो खालामहैबाय आरोना, माने स्कुलाव गथ' गथाय दोनखांनानै ओमफ्राय न'नि खामानि मावस्रांनानै जों थांदों आरोना। आंनि खाथियावनो आरोना बे आब'नि न'आ। ओमफ्राय बे आब' मोनाव आंहाबो दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेबो मागोनि दिनाव बिराद मोजां। ओमफ्राय मिउजिक भिडिअ नायै नायै जों जादों लोंदों आरोना। ओमफ्राय बे आब'खौ लोगो मोनदों नैबे आंनि साखाथियाव थानाय आब'मोननि न'आव आरोना। सानसेखालिथ' ओंखाम जालायनाय जादोंमोन, थ' बेयावनो लोगो मोनदों आरो। ओमफ्राय सेकेन्ड टाइम होनजायो। ओमफ्राय बिसोरनाव आं फैनाया फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबावबानो जाबाय आरो। लोगोफोर फुरा जाबाय लोंबाय दै लोंबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नायलांबावदो आरोना, फुरा खालि खालामजोब्बाय आरोना जों सानैजों। ओमफ्राय लोगोफोर जों दा बिल्डिं गोदानाव गाखोबाय आरोना, माने नै बियो गोदान बिल्डिं आब'मोननिनो आरो। मोजां जायो माखासे बासन बर्थन दोननो थाखाय। ओरै औ रेडि जाहांगासिनोखा नै मालाय।
नायखानांगौहाय वाशिं मेचिन थाङो वाशिं मेचिन बैहाय टयलेट ओमफ्राय नै जोंनि दे नायनोसै ओमफ्राय नै बियो फिसाजो देरसिन फिसाजो देरसिननि ओमफ्राय नै बाहायबो माबाखा आरो एटाच लेट्रिन बाथरुम ओमफ्राय नै इथिंजाय गोजां बोथोराव बोरै माबा गाहायाव अर सायनोबो डिजाइनखौ बबेनिफ्राय लाना फैखो नोंसोरलाय बाव ओरैनो सरासतिफोरबो लोगोफोर दा माने फुरा गोदान जानो थांनाय रुमफोरखौ नायनानै माने जों दा थार्ड फ्ल'राव दावखोगासिनो दङ नोंथांमोनजों आरोबाव शेयार खालामबावगोन थार्ड फ्ल'रावहाय मा दं टप फ्ल'राव फैबाय जों लोगोफोर नै टप फ्ल'रनिफ्राय नायदोलाय आरो टप फ्ल'रनिफ्राय नायदो सारिगिदिं बिल्डिं लोगोफोर नै बरिया भिउसा फिसाजोनि स्कुल खाथियाव बेरायफैदोंमोन आरोना लोगोफोर बै मागोनि नामावहाय ओमफ्राय नायदो नै नोंथांमोना खिथाबाय आरोना आङो गिदिंहाय ओमफ्राय नै बगाइनभिलिया गायसोदों मालाय नै बेबो जि मोजां बारना दं नै ओमफ्राय नै मेन नायनो लागाया जाहैबाय जोंना मैगं आरोना लोगोफोर नै बियो केबेज एकदम अर्गेनिक हासारनि आरोना लोगोफोर मालाय एकदम सबसे टपआवनो माने बिदि मैगं बागान बानायनानै लादों आरोना आब'आ नै बेथ' बिराद मोजां चाइनिस लाइ सेहेरा जाथारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेवहाय मालाय जाखांनानै आरो गोदान फुलि नै जावैबावदों आरोना बियो पालाकमोन ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर नैबे गंगार लाफा मालाय बिबार लालायबावबायसो नै बियो जाहैबाय बिन्स लोगोफोर दा माने बिन्स खागासिनो आरो जोंनो हरनो थाखाय ओमफ्राय फान्थावआबो नै लोगोफोर जि मोजां सेहेरा जादों आरोना माने गल थाइग्रा जाहैदों आरोना बे फान्थावआ सेहेरा जाथारदों सान्दुंबो मोजां नाङो नालाय लोगोफोर नै बिन्सआथ' बिराद मोजां जादों आरोना आरो बे बुस्थुआ थाइबाथाय थाइखायो बहुद थाइखायो आरोना लोगोफोर दङ आरो माने जथेस्थ' जानो आन्थाथ' नङा माने आग्लाय फिग्लाय आरोना लोगोफोर मानसियाथ' गैखाया ओमफ्राय नैबे लाफाखौबो हारसिंसो जाखोमाजोब्बाय माथो ओमफ्राय लाफाया हारसिं जायो आङो थोआ सोरनावबा दंबा हरबावसो बेल' जादों लाफाया बेखिनिल'खाबा थोयोहाय मानसि गैयियावलाय माथो बेखौ मा होनो होन्दोंमोनलाय बबे बेखौ लेक्टास ना माबा होनो मोजां लेक्टास होनो होनदां जायाखैबा खोन्थाहरफिननो हागोन सोरबाफोर मिथियाना जोंना ने आंनि बुंनाया जायाखैबा खोन्था नै थाइदों फिथाइया थाइबाथाय थाइखायोलै बियो आरामनो नै ओरैबो दङ ओमफ्राय नै बिराद गिदिर बेयावथ' दा मासे माला नै बिबार बारलायबाय नै करला फिथाइ नै आंबो खिथानोसै आरामसे बिन्स फिथाइखौ नै हेल्दि जाथारदों एसे एम्फौ जादों औ खिथादो बेनो नै फिथाइया बेयावबो दङ बैहाय दोनथ' एसे मोजां जादों आं मिथिया इखौ जायखिजाया सेम्पु होयो नामा फिथाइ थाइसोदोंहाय गाहायावनो थायोना आराम देलाय जारुआबो मोनगोन लांदो एसे नोंस्राबो बारा गैखायाना जाखायानो आंल'सो बिसोर जाया
समफोराबो थाब थाबनो माला माला बाबेनलाङो नालाय लोगोफोर ओंखायनो ओरै मैगं खाबाय ओरै मोजां गाज्रि रायलायबाय आरोना लोगोफोर इन्टारेस्टनो नायदो नै जों ज' लोगो मोनलायबाथाय ओरैबायदि माने मिनिनाय दखा आरोना लोगोफोर जि मोजां मोजां गायनानै लादों बिबारा नै बियो पिंक कालारनि मासे मोजां बारदों आरोना मालाय स्टेन्डबो दङ जि मोजां स्टेन्डआबो नै समायसो गारो आरोना दरखङाव बेबायदि साजायोब्ला गासिबो बियो नै पिटुनिया गोजा लोगोफोर ओमफ्राय दङ नै मेरिगल्डआबो बारहांबाय आरोना नै मालाय बारजोबनांगौबा ओरैबायदि मोजां नुसिगोन आरोना नै गासिबो पिटुनिया ओमफ्राय नै बेवहाय दं मेरिगल्ड ओमफ्राय आं नामफोरखौ मिथिजोबला दे लोगोफोर नै बेखौ नायसननो रोङाखैमोन आरोना नुनानै आङो भिडिअ लाबाय बिराद मोजां बारनानै दंमोन आरोना रेड रज ओमफ्राय लोगोफोर नै आङो इभिनिं टाइमावसो भिडिअखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना आंनि हुदा बायदि आङो माने दै लुनानै होस्रांबाय नै लोगोफोर नोंथांमोना निस्सय नुनो मोनबाय नै माने आंनि फुलाव दै लुनाय टाइमा माने मर्निं आरो इभिनिं आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय जों जाय आब'नाव थांदोंमोन बे आब'आ माने सुदेम सना रामसियारिनि बिमानै आरो बिथांजोखौथ' बयबो मिथिखायो थ' जों बिसिनावनो थांदोंमोन आरोना बिथांजोनि न'आबो आंनि खाथियावनो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय